अनज्लायनाया आवगायलांगासिनो आरो आवगायलांबाय थाथों। दैमालु नों आंखौ जुलिनि उनाव माबोरै अनगोन? बे खोथाखौ लानानैबो आं दोंसे मेथाइ सुजुबाय निजोरा। नंगौ नामा दैमालु? दे बिदिब्ला खनदो, आं जोबोद खोनासंनो गोसो जाबाय। नंगौ नामा? दे बिदिब्ला नों खोनासंदो, आं खनलांनोसै। अनसायबाय थागोन नोंखौनो गोथार गोसोनि अननायजों सानफ्रोमबोहाय बुंना सानफ्रोमबोहाय बुंना दैमालु आरो निजोरा नोंसोर सानैयाल'सो मोजां मोनलायनाय आरो अनलायनायखौ लानानै रंजादों। जोंबोथ' रंजानो मोसानो गोसो जायोना।